Oh my god. Logoफोर नायलायनाय जोबोद दुखुनांथावना दिमाकुसि टु माने बरपेटा थांगोन आरोना बे बासआ फुंनि 6 बाजिनि सिगांहाय बे बासआ माने बेल थायबाय आरोना नायना लानाय लोगोफोर दुखुनांथावना आरोना बेयावहाय मानसि दंमोन आरोना सिङाव बाट जेबो जायासै आं नोंथांमोननो गासिखौबो फारि फारि दिन्थिलांगोन दिमाकुसिनिफ्राय फैनाय बे बासआ बे टटलापारा र'डआवहाय बे जानिखि नुदोंना बैनि बेयाव सौदावनानै बेयावहाय माने गोलैबाय आरोना नै लोगोफोरनो बेल थायबाय बिथिंहाय खोनानो मोननाय बादिबा 10-8 सुबुं बेयावहाय दङमोन बेनिफ्राय जखम जाबाय डाक्टरनो ट्रिटमेन्ट होनो लाना थांदों बेनिफ्राय ड्राइभाराहाय खारबाय होननानै बुंदों आरोना बेनिफ्राय नाय ओरैबादि डेन्जारेस जादों आरोना नाय माबायदि बेलथायदों नाय लोगोफोर नायलाय ओरैबादि बिथिंहाय मानसिफोर दङ बे बास बेलथायनायखौनो नायफैदों आरोना Is Hapros the Ladna Bakimundo by La Vasia? Lucky, बिथिंहाय दिमाकुसि फैनाय रड बिथिं थांगोन भेरगाव बे बासआनो माने बरपेटासिम थांगौमोन आरोना सिलमा बासनि मुङा जादों सिलमा बेयावहाय सौथावदोंमोन Bhergaon.